दिनै बीटीसी बायजोनि बारग' बिएलटि अनसाय आफादनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां एबा जारिमिनारि सान। नैजिथाम बोसोरनि उनाव दिनै आसाम सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननो हाबाय। बीटीसीनि बायजोनि सा 442 बारग' बिएलटि केडारफोरनो दिनै गुवाहाटी नोगोरनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव सासेयाव 2 लाख रांनि चेक राननाय जायो। होम एन्ड पलिटिकल डिपार्टमेन्ट गभ अफ आसामनि बानजायनायाव बे चेक राननाय हाबाफारियाव मिनिस्टार पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं डिपार्टमेन्टनि मन्त्री जयन्त मल्ल बरुवा बिथांजों लोगोसे बीटीसीनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङाबो मैखोम बाहागो लायो आरो बेजों लोगोसे BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी, मासिगिरि अनिल बसुमतारी, लेङाइ मासिगिरि सृजन बसुमतारी, EM बिनुत बसुमतारी, UBPOनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, गाहाय नेतारि पीताम्बर ब्रह्म, लोगो आफादगिरि ललित चन्द्र ब्रह्म आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा मैखोम बाहागो लायो। बहुत अच्छा काम किया। कभी में भी सोचा नहीं था ऐसे हमारा चीफ मिनिस्टर ने ऐसे बीटीसी का बाहर में जो लोग खेला है एक्सपेक्टेड 422 समथिंग, वो उन लोग को ऐसा रिहैबिलिटेट करेगा, तो बहुत अच्छा काम किया। मैं भी अच्छा लगा। और ये जितना भी बीटीसी का बाहर में जितना भी खेला है वो उसको लेके अपना जो ये समस्या, जीवन का जो समस्या है उसको समाधान करें।